डायबेटिस, हार्ट एटेक आरो कलेस्ट्रलनिफ्राय जानगाराव दोनगोन नोंखौ अर्जुन बिगुरा। भारत हादराव हार्टनि बेराम आरो डायबेटिस बेरामनि अनजिमाया बोसोरफ्रोमबो गोबां अनजिमानि बारायगासिनो दङ। डायबेटिस बेराम जानायनि गुबै जाहोनानो जाबाय आनहेल्दि लाइफस्टाइल आरो गाज्रि रोखोमै एबा देहानो नांगौनिख्रुइ बांद्राय बिबांनि जानाय लोंनायनि थाखायनो जायो। डायबेटिस बेराम सोखानायनि जेबो ट्रिटमेन्ट गैया, नाथाय मुलि आरो डाइटनि गेजेरजों कन्ट्रल खालामनो हायो। ओंखायनो हार्टनि बेराम आरो डायबेटिसनि थाखाय मुलि आरो मेडिकेल ट्रिटमेन्ट लानाया गोनांथार। नाथाय अब्लाबो नोंथांमोना अर्जुन बिगुरखौ बाहायनानैबो हार्टनि बेरामनिफ्राय एबा हार्ट एटेक जानायनिफ्राय रैखा मोननो हायो। डायबेटिसखौबो कन्ट्रलाव लाबोनो हायो। ओंखायनो आयुर्वेदिक मेडिसिनाव अर्जुन बिगुरखौ बाहायनाय जायो। मानोना अर्जुन बिगुराव गोबां गुनफोर दङ। अर्जुन बिगुरखौ माबायदि मेडिसिन महरै बाहायनो नांगौ? सेथियावनो अर्जुन बिगुरखौ फिसा फिसा थुख्रा बानायनानै सान्दुङाव मोजाङै फोराननानै लाग्रोनो नांगौ। नैथियाव नोंथाङा अर्जुन बिगुरनि साय बानायनानैबो लोंनो हायो। बेनि थाखाय फोराननानै दोननाय अर्जुन बिगुरखौ थुख्रासे लानानै 500 ml दैयावहाय बेखौ फुदुंनो नांगौ। दैया राननानै 200 ml जायो आरो दैनि महरा साहा बायदि गोजा जायो, अब्ला बेखौ कापआव सरनानै साहा बायदि लोंनो नांगौ। थामथियाव हरनि समाव 200 ml दैयाव थुख्रासे अर्जुन बिगुरखौ सोमनानै दोननो नांगौ। फुंनि समाव बे दैखौ लोंनो नांगौ। ब्रैथियाव फोराननानै दोननाय अर्जुन बिगुरखौ फुंनि समाव 1 थुख्रा अरफ्लेनानै बिनि रसखौ मन'नो नांगौ। बिगुरखौ बाहायनायनि आगोल नोंथांमोना बिसेस गियान गोनां सुबुंफोरनियाव आरो डाक्टरनियाव सोंनानै लाग्रो। बिनि उनावसो नोंथांमोना अर्जुन बिगुरखौ गावनि देहानि थाखाय बाहाय।